Hello guys, आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै मोनसे एप्सनि सोमोन्दैहाय खोन्थानो नागिरदों आरोखि। जेब्ला जों इउटुबावहाय बिदिनो गान सोदेरनाय भिडिअ'आवहाय ओमफ्राय बे गानखौहाय जों नामबो मिन्थिया जेबो मिन्थिया आरोखि, खालि खोनादोंल'। ओमफ्राय दा बे खोनानायखौ नों बिराद मोजां मोननो लुबैबाय, खिन्थु बे मिउजिकखौहाय मोनासै आरोखि। अब्ला जों मोननो लुबैब्ला मा खालामनांगोन मिथिबाय? जेब्ला जों मोननो लुबैयो अब्ला बेफोरबायदि बेकग्राउन्ड मिउजिकखौहाय आरामसे प्ले स्ट'रावहाय मोनसे एप्स डाउनलड खालामनानै खोनासंनो हायो आरोखि। बेनि थाखाय नों प्ले स्ट'रावहाय थांनानै साजों मुंनि एप्स नाम लिरनानैहाय सार्च खालामनांगौ आरोखि। सार्च खालामखांनानै नोङो डाउनलड खालामदो, डाउनलड खालामखांनानै अपेन खालामदो, अपेन खालामखांनानै बेवहाय टाइप थुदो बे गिदिर गलावहाय, ओमफ्राय बेक खालामनानै इउटुबावहाय थांनांगौ आरोखि। नायदो जागोन ना जाया नायनोसै। आंनि भिडिअ'नि गानखौनो सार्च खालामसै प्ले होनानै। आंनिखौनो सार्च खालामबाय आङो, बेवहाय होबाय। दा नै बेबो सम नांगौ, थाब खालामथारनांगौ नङाबा जाया। दा गोजौआवहाय नुखायो, गोजौआवहाय टेप खालामफिनदो, ओमफ्राय प्ले होफिनदो आरोखि। होमबानो गोजौआवहाय नुजाहैखागोन, आरामसे गाननि नामा फैखागोन। ओमफ्राय बोख्लायदो एलायनै बाय माइ साइड। दा बेखौहाय गोजौआव थांनानै अपेन खालामहैदो, प्ले खालामनायदो नंगौना नङा। ओमफ्राय दा नों डाउनलड खालामनोबा आरामसे खालामनो हाबाय आरोखि। आरो नों नङाबा नों इउटुबावहाय नागिरहैनोबा आरामसे बे बाय माइ साइड होनानैहाय सार्च खालामहैनो हाबाय। दा बिदिनो गोबां जेनेबा गेमिं चेनेलफ्राव बा बबेबा माबा ब्लगफ्राव आराम मोजां इडिट खालामनानै बेकग्राउन्ड मिउजिक खोनासंथाव होयोना, बिसोरखौहाय नों बेबायदिनो मोननो हायो आरोखि बे एप्सआवहाय। नाम नांलाया। लोगोफोर, आं बेखौनो ओरैनो खोन्थानो होननानै बानायलाबायदों। दा आंना मेन टारगेटआ गेम प्लेसो। नायलांदो गेम प्लेखौबो। What the fuck was that? I'm dying. Help me. Here, you'll just click on it. Why are you running? Why are you running? Run, bitch! Run! You have something! Me! Help me! Nigga! Watch out! Watch out! Attention here!
Watch out! Fuck! Watch out! Fuck! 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 Watch out! Watch out! Watch out! Mark the location. Attention here! Supplies. Let's go!